फोरोङै इसोरनियाव माबोरै थांनानै थानांगौ बेखौ फोरोङै जोंनि गथ'फोरखौ गेदेर गोलाव खालामनो थाखाय बुंदों। बे जाबाय ख्रिस्टियान बिमा बिफाफोरनो होनाय गोसो होनो गोनांथार मोनसे दायित्व, मोनसे बिबान बियो। इसोरनि बाथ्रा फोरोंनानै फेदेरनाय, ख्रिस्टियान आखल आखु दिन्थिनानै फेदेरनाय फोरोंनाय, मोनसे बिब्लिकेल इनभाइरनमेन्ट, मोनसे ख्रिस्टियान इनभाइरनमेन्ट, मोनसे ख्रिस्टियान परिबेश, मोनसे ख्रिस्टियान थासारि, बेयाव जोंनि गथ'फोरखौ फेदेरनाय फोलावनाया जोंनि थाखाय मोनसे मावनो गोनांथार मोनसे बिबान, मोनसे दायित्व, जिसु ख्रिस्ट'आ होनाय मोनसे दायित्व। दा जोंनि गोबां ख्रिस्टियान न'खरफोराव बे परिबेशआ जोंहा गैया। ख्रिस्टीय परिबेश, ख्रिस्टियान इनभाइरनमेन्ट जोंहा बेयावहाय गैया। जोंनो गाव मा जाग्रोनांगोन? जोंनि गथ'फोरखौ फोरोंनायनि सिगां, सेला जानो फोरोंनायनि सिगां जों गाव सेला जाग्रोनांगोन। जोंनि ख्रिस्टियान आखल आखुजों जुदि फेदेरनांगौब्ला बे ख्रिस्टियान आखल आखुआ सिगांग्रो जों बिमा बिफानाव थाग्रोनांगोन। ख्रिस्टियान आखल आखुजों फेदेरनो थाखाय जोंनि गथ'फोरखौ फेदेरनो थाखाय इसोरनि बाथ्राया जोंनो बिबान होदों, जोंनो दायित्व होदों। आरो बे नोंथांनि बिबान, आंनि बिबान। आं जुदि आंनि गथ'खौ ख्रिस्टियान आखल आखुजों फेदेरनांगौब्ला आंनियाव ख्रिस्ट'नि बे आखल आखुआ थाग्रोनांगोन। गोबां समाव जोङो दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरजों जोङो ब्लेम गेम जों गेलेदों। ब्लेम गेम होननानै बुङोब्ला दाय होलायनायनि गेम, खेला जों गेलेदों। जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बुङो बिसोरो संसाराव इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थानो रोङाखै। जोङो बुङो जोंनि गथ'फोरखौ बिसोरो ख्रिस्टीय आदर्शजों थांना थानो रोङाखै जोङो बुङो। आरो जों गोबां समाव जों दैदेनगिरिफोर हिसाबै जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो दाय होनो नागिरो। आङो रिसार्च खालामबाय थादों, पेरेन्टिं, बे बिब्लिकेल पेरेन्टिं, बिनि सायावहाय रिसार्च खालामबाय दङ आङो। आंनि रिसार्च बायदिब्ला आङो समान गोरोन्थि आङो मोनदों। जोंनि गथ'फोर, सेंग्रा सिख्लाफोर आरो बिमा बिफाफोर, जों बयनावबो बे गोरोन्थिया दङ। जोङो लुबैयो जोंनि गथ'फोरा ख्रिस्ट'नि मेसेज बायदि, ख्रिस्ट'नि बाथ्रा बायदि जिउ खुंनांगौ। आं बिफा हिसाबै लुबैयो, आं बिमा हिसाबै लुबैयो। बिसोरो लेथ्रा संसारावबो गोग्गो जिउ खुंनांगौ आं लुबैयो। बिसोरो बेबायदि गाज्रि संसारावबो इसोरा हास्थायनाय बायदि गोग्गो मोजां जिउ खुंनांगौ होननानै आं लुबैयो। नाथाय बे परिबेशआव आं बेखौ फेदेरबायना फेदेराखिसै? आं बे आखल आखुखौ फोरोंनानै फेदेरबायना फेदेराखिसै? जेब्ला बिनि सोंथिया जों गार्जेनफोरनि सायाव फैयो, जों बिमा बिफानि सायाव फैयो, जों फिननाय होनो हायि जानानै थायो। खारन बे आबहावायाव, बे मोनसे इनभाइरनमेन्टआव ख्रिस्टीय आखल आखु फोरोंनाया बे गथ'नो बाइबेलनि बायदि मोजां गोग्गो आखल आखु फोरोंनाया आंनि बिबानमोन। आरो आं हागौमोन जेब्ला बे आखल आखुआ, बे ख्रिस्टीय आखल आखुआ आं बिफा हिसाबै आं गावहानो दङ। आं बेजों फेदेरनो रोंबायना रोङाखै? आं बेजों हाबैनो हायाखै। आं थांनाय सप्ता मोननै केरेला आरो बेंगालराव दङमोन। आं बेंगालरनिफ्राय थोंजोङै बेवहाय फैदों, आं न'आव थांनो मोनाखै। फंबाया एयारपर्टनिफ्राय आंखौ लानानै फैबाय आरो बेवहाय थोंजोङै फैदों। आं जेब्ला बेंगालरावहाय दंमोन, मोनसे मोजां न'खर आंखौ डिनारनि थाखाय लिंबाय। आं थांबाय आरो बिसोर हौवा हिनजाव सानैल' थायो। आरो बेवहाय बिसोर सानैजों लोगोसे गुबुन मोनसे एपार्टमेन्टआवनो थानाय गुबुन हौवा हिनजाव, बिसोरो बेयाव संनायाव खुरनायाव बिसोरो हेफाजाब खालामबाय। आरो हेफाजाब खालामनानै गोबां मोजां संनानै जाहोबाय। रायज्लायनानै उनाव एसे बिसोरनि बाथ्रा मोनथिलांबाय। आरो आं थानो हायाखिसै। जोबनायाव बै जाय ओंखाम जाहोनो लिंदों बे न'खरखौबो इसोरनि बाथ्राजों गोबां थुलुंगा होबाय। नाथाय बिनि उनाव बै जि गुबुन मोनसे न'खर, जि न'खरा बेवहाय जोंजों डिनारनि थाखाय जइन जादोंमोन, बिथांमोनखौ नायनानै आङो अननायजों थानो हायियाव बुंबाय, नोंसोरो गाज्रि मोनाब्ला इसेबां मोजाङै खस्थ' खालामनानै आंखौ जाहोबाय, इसेबां गोथावै जाहोबाय, आं नोंसोरखौ अनोब्ला बे खोथाखौ बुंलाङाब्ला जानाय नङा होननानै। जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर हिसाबै, जों ख्रिस्ट'खौ मिथिनाय ख्रिस्ट' फोथायारिफोर हिसाबै बिब्दि थानाया गनायजाथाव नङा। आं बेखौ बुंनो गोनां जादोंमोन। आं नोंखौ अनोखाय, अनाबाथ' मा, मोजां मोनाब्लाथ' मा, जाबाय थांबाय ब्लड, आंहा जेबो नांजानाय नङा। नाथाय आं नोंसोरखौ अनोब्ला, आं नोंसोरखौ मोजां मोनोब्ला आं बे बाथ्राखौ बुंलाङालासिनो आं थांनो हानाय नङा। बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन। नोंसोरो हाबा जाहैखा आं गामियाव थांनानै।
आरो बिथांमोना बुंबाय न'खरनि माखासे प्रब्लेमफोर दङ लांलायनि लाबोलायनि आं बुंदोंमोन आं माबाफोर हेफाजाब खालामनो हागोन नामा आं नोंसोरनि न'खरजों रायज्लायहैनो हागोन नामा आरो जुदि आं हेफाजाब होनो हाथाव होननानै नोंथांमोना सानोब्ला आं बेखौ मावनो थाखाय थामथि होननानै बुंदोंमोन दिनै जोङो जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि गथ'फोरा ख्रिस्टियान गामिनि ख्रिस्टियान न'खरनि जोंनि गथ'फोरा दिनै संसाराव जेब्ला ओंखारलाङो बिथांमोना बिब्लिकेल जि भेलु बाइबेलनि जि फोरोंनाय बे फोरोंनाय बायदि थांनानै थानो बिथांमोना रोङाखै हायाखै बिथांमोना संसारनि बायदि लेथ्रा जाहैदों बिथांमोना संसारनि मानसिफोरा जे गाज्रिखौ मावदों बे एखे गाज्रिखौ मावदों आनखि ओरैहालागै बुंनांगोन जोङो गरन्थिया मण्डलिनि मानसिफोरखौ पौला बुंनाय बायदि बेबायदि खामानिखौ संसारनिफोराबो मावा होननानै बुंनायमोन बे ख्रिस्टियानफोरखौ आनखि बेबायदि खामानिया संसारनि मानसिफोरनि गेजेरावबो जायाखै जि खामानिया जोंनि फोथायारिफोरनि गेजेराव जादों होननानै पौला गरन्थियानिफोरखौ बुंनो गोनां जादोंमोन आरो आं बेखौनो नुयो जेब्ला बाहेरायाव थाङो आं बेखौनो नुयो जोंनि गोबां ख्रिस्ट'खौ मिथिनाय ख्रिस्ट'नि बाथ्रा फोरोंजानाय सेंग्रा सिख्लाफोरा जेब्ला बाहेरायाव थांदों बिथांमोना बाइबेलनि बोसोन बायदि बाइबेलनि बाथ्रा बायदि बिथांमोना थांनानै थानो रोङाखै संसारा जि गाज्रिखौ मावदों बिथांमोना बे गाज्रिखौ मावदों संसारा जिबायदि लेथ्रायै सोलिदों बिथांमोनाबो बिदियैनो सोलिदों फाराग गैयै मोनसे जिबन बिथांमोना आरो बिनि गुबै मोनसे कारना जाबाय जों बिमा बिफाफोर बे दायखौ बिसोरनो होजोबनानै मुलाम्फा गैया जों बे परिबेखौ होनानै फेदेरनो रोङासै जों बे आखल आखुखौ फोरोंनानै फेदेरनो रोङाखै जोंनि न'खरफोरावनो मा दङ जोंहा समयसा दङ जोंखौ बुंदों ख्रिस्टीय आदर्श ख्रिस्टियान आखल आखुखौ फोरोंनानै फेदेर मावदोंने जोङो खालामदोंने जोङो आं सानफ्रोमबो बिमा हिसाबै ख्रिस्टियान आखल आखु आंनि जिबनाव दिन्थिनो हायाखै ख्रिस्टियान आखल आखुनि आं सासे एग्जाम्पल नंगौना नङा आं बिफा हिसाबै बेखौ खालामनो हादोंना हायाखै आं ख्रिस्टीय आखल आखुनि उदाहरन नंगौना नङा एग्जाम्पल नंगौना नङा जोंहा बेखौ सानफाफिननायनि मोनसे सम फैबाय बिसोरखौल' बुंनानै मा जादों आं खोनादों आं नुदों माखासे जोंहा मानसिफोरा बुंनो नागिरदों जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा बहुत गाज्रि खामानियाव इनभल्भ दङ होननानै बुंनाय जादों मानसिफोरा इभेन डाटा बायदि बुंनो नागिरदों बेसेबां पार्सेन्ट जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि लेथ्रा खामानियाव गाज्रि खामानियाव दङ बुंनो नागिरदों आं मिथिया बिसोरनि डाटाया बेसेबां एकुरेट आं मिथिया बिथांमोननि डाटाया बेसेबां एकुरेट आरो गुबै दायखौ जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरनो होनानै बुंनो नागिरदों नाथाय आंथ' गावसो सानो आं रोङाखै नामा आंनि फोरोंनाया जायाखै नामा आं ख्रिस्टीय जिबन बिनि उदाहरन आं जानो हायाखै नामा जों बेखौबो साननांगोन बे फारसेबो जों नायनांगोन जोङो ख्रिस्टीय मोनसे परिबेख होनानै जोंनि न'खरखौ लाखिनानै बे गथ'फोरखौ फेदेरनो हादोंना हायाखै दानियेल जों गोसोखांनो हागोन दानियेल गोजान जायगायाव खानानै लांजाबायनो जेराव इसोरखौ मिथिग्रा मानसिफोर गैला जेराव गोथां इसोरखौ खुलुमग्रा मानसिफोर गैला बेबायदि गोजान जायगायाव खानानै लांजाबायनो प्राय 1200 माइल गोजानाव बिथाङा लांजाबाय गुबुन हादराव गुबुन जातिफोरनि गेजेराव लांजाबायनो नाथाय बिथाङा बेबायदि गोजान हादराव लांजादोंमोनब्लाबो गोजान हादराव बेबायदि दोनहैजादोंमोनब्लाबो बिथाङा संसारजों गोरोबफाहैयाखैमोन जेखौ जाया बेखौ जाया होननानै बुंनो हादोंमोन बिथाङा जिखौ लोंनाङा बेखौ लोङा होननानै बुंनो रोंदोंमोन बिथाङा जिखौ खुलुमनो नाङा बेखौ आं खुलुमा होननानै बुंनो रोंदोंमोन बिथाङा आरो बे गासैनि आन्दोआव मा दङ बिमा बिफानि अबदान दङ जेब्ला दानियेला न'खराव दङमोन बिनि बिमा बिफाया बे इसोरनि बाथ्राजों बिथांखौ फेदेरदोंमोन इसोरनि बाथ्राखौ सानफ्रोमबो फोरोङै जानायाव थानायाव उन्दुनायाव जिरायनायाव बेरायनायाव फोरोङै दानियेलखौ खांदोंमोन बेनिखायनो दिनै इसोरनि बाथ्राखौ फोरोङै खांनायखाय फेदेरनायखाय बै लेथ्रा संसारावबो सेंग्रा बैसोआव दानियेला गोग्गो जिउ खुंहैनो हादोंमोन जसेफनि बाथ्रा एखे सेंग्रा बैसोआव जि पापखौ मावनाङा आं मावा होननानै बुंनो रोंदोंमोन पाप होननानै मुगैनो रोंदोंमोन जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा दिनै मानो रोङाखै जिया गाज्रि बेखौ मानो मुगैनो रोङाखै जिया गाज्रि बेखौ मानो गाज्रि होननानै सिनायनो रोङाखै जिया लेथ्रा बेखौ मानो लेथ्रा होननानै बिनिफ्राय खारनो रोङाखै जसेफा खारदोंमोन बियो लेथ्रा बियो पाप आं खालामा बेखौ खारदोंमोन बिथाङा आरो बिनि आन्दोआव सोर दङ बिमा बिफा
बिसोरनि फोरोंनाय बिसोरनि दिन्थिनाय बे दङमोन बेनिखायसो बिथांमोना गोजान जायगायाव दंहैयोमोनब्लाबो गोजान जायगायाव लानानै थांजादोंमोनब्लाबो बिथांमोना दिनै पापखौ पाप होननानै सिनायनो रोंदोंमोन बिनि बिमा बिफाया फोरोंनायखाय बिसोरो जत्न लानायखाय गावसोर ख्रिस्ट इसोरनि बाथ्रा बायदि बिथांमोना उदाहरन जानानै फेदेरनायखाय बिथांमोना दिनै बेबायदि लेथ्रा संसारावबो गोग्गो जिउ खुंहैनो रोंदोंमोन जोंहा ख्रिस्ट न'खरनि परिबे दोङोना जोंनि न'खरफोराव आंथ' सानो जोंनो थिग नङा मावनाङिखौ मावग्राफोरा जोंसो खालामनाङिखौ खालामग्राफोरा जोंसो जेराव जोङो ख्रिस्ट आखल आखुनि उदाहरन जानांगौमोन जोंसो माबा मोनसे गाज्रिनि उदाहरन दिनै जों बिमा बिफाफोर हिसाबै जों थिग नङाब्ला जों गोथों नङाब्ला जोङो जोंनि गथ'फोरखौ गोथों जाजानो लुबैबा माबोरै जानो बिमा बिफाफोर मोनाबा जोंनो मोना होननानै जोंनो दिन्थिनो रोंनांगोन आखल आखुआ लोंनो मोना